मिथुआ प्रग्रामाव थांनो नागिरदों क'क्राझाराव मोसानाय प्रग्रामाव जाज खालामनो थांगोन बेनि थाखाय फुरा फर्मेल दिनैहाय ओरै फैलाय ओरै नायलाय बेनि थाखाय फुरा फर्मेल लुक्सआव दं मानसिया ओरै फैलाय ओरै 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 नायनो लेथ्रि फिथाइ दंजोबो जिया जि सुदोंमोन ना नाय फर्मेल लुक्सआव बेसे मोजां नुदों नै मानसिखौ चल ऑल द बेस्ट अच्छे से करके आ और जल्दी आना ठीक है चल बाय बाय मोजां नुदों दे सिम्पल स' लोगोफोर दिनैनि डिनारा आथिं बयलार फ्राय खालामदों आं आलु गोरलैजोंहाय रुइहांबायानो आलुआबो आलु गोरलै नालाय गिदिर होबाबो जा थाब रुइयो आरो बयलारखौ जि मोजां बयल खालामना लादों आं लोगोफोर बिदिनो फोमोनसै आरो बेफोरखौ होथ'वाखै नै बेखौ होगोन दा आरामनो ओमफ्राय आथिं दालि संदों दालि जानो दालि लोगोफोर जानोसैयानो आंना फ्राया माने जाबायानो आरो दायो आङो एसे संख्रि ट्राइ खालामनोसै मोनबाय लोगोफोर आलुआबो ओरैबायदि मोजां रुइबायना बुंनो नांला आरो दुन्दिया गारना होबाय आं नै जोंना एक्टरा हरमानि खामानि मावगासिनो मालाय स्टाम्प बुगासिनो बे स्टाम्पआ टिकेट माने लोगोफोर बिसोरो खैराबारि टाउननि महिरंगआवहाय 21 डिसेम्बर खालि मा होनो जोंनि बर'नि गिबि खेब मुभि 1986 आव दिहुनजानाय आलायारनखौ दिन्थिगोन लोगोफोर माने देखायगोन आरो ओंखायनो बेनि थाखायनो नै दा हाखु दाखु जाबायना टाइमाबो सर्ट जाबाय बेनिखायनो टिकेट स्टाम्प बुगासिनो साननै सानथामल'सै ना देखायनो ओंखायनो हरमानि खामानि मावगासिनो आरो मिथुआ रेस्ट गैया बेसारा ओमफ्राय बिसोरनि टिम मोनसे दं बिसोर लाबोनो नागिरदों बयबो खैराबारिनि रायजो राजा नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैदो ओमफ्राय बिसोरनि टिम खैराबारि सोरजिलु हान्जानि आरोना टिम बिसोरनि टिमनि नामा सोरजिलु हान्जा बिसोरनो लाबोगोन आरो दा ओमफ्राय आरो बे गिबि खेबखौ जों नुफेराखै मुभिखौ आंबो नुफेराखै नायगोन आंबो 1986 नि मुभि माबायदि जों जन्मआनो गैयामोन ना बे समावहाय नामा आरो बर'नि फार्स्ट मुभिया माबायदिमोन नायनो गोनां ओंखायनो नायहैगोन आरो बयबो रायजो राजाफ्राबो फैलायदो लोगोफोर दायो बेनिनो टिकेट बानायगासिनो दं नै मिथिया हरबाबो बयबो फैदो लोगोफोर 21 डिसेम्बराव आलायारनखौ नायनोसै गासिबो ज'यैनो माबा मा होनो नायनांगौ जोंनि बर'नि मुभि जों नायाबा सोर नायगोन ना आरो गिबि खेब माबायदि मुभि जोंनो जन्मआनो गैयामोन जों नुफेराखैमोन ओंखायनो नायनो थांगोन आरो नायगोन 21 बारा दिन गैला ओंखायनो इसोर एकदम हाखु दाखु जागासिनो आरो सर्ट टाइम जाबाय बिसोरो आरो बयबो फैगोनखौ मिजिंथिबाय लैहोर लैहोर फैनानै सापर्ट होफैगोनखौ मिजिंथिबाय ना मिथु बुरजा लोगोफोर स' आंबो हेल्प खालामनोसै नै स्टामा मोननै दंखायो ने मिथु हेल्प करना अच्छी बात है इसलिए मैं अभी हस्बैंड को हेल्प करती हूँ माबे जेराव होनांगौ स्टाम्पखौ इयाव ओके बेयाव ना आं नोंनि बायदि स्पिड हाया खिन्थु दै बेयाव ना जाबाय येस दे होगोन दे आं नों हो हाजिरा होनांगोन दे आंनो स्टाम्प बुना होनायनि हाजिरा वाव रोंबा मोजां जाबाय खामानियालाय ना बिदिसो जब मावनांसिगोन आङो साख्रि मोनबाबो बिदि बिराद गोरलै जेबो लिरनाबो मानाबो स्टाम्प लुलाबाय थानांगौ बिदि साख्रि मोननायबा मावगोन आरोखि आं मिथिबाय
everyone, good morning. ओमफ्राय दिनैनि ब्लगा बिदि जेबो माने इम्पोर्टेन्स बिदि एन्टारटेनमेन्ट नङा आरो जस्ट माने इनफरमेशन नोंथांमोननिसिम मोनसे जे 21 दिनैथ' 18 जाबायानो खोमा नाय साननैल'सै डिसेम्बर 21 डिसेम्बराव बेयाव महिरंगआवहाय आलायारन सावथुनखौ दिन्थिगोन बयबो फैदो नायनो ना मा लोगोफोर बेखौनो आरो मैया हरावबो खिथाखादों आङो ओमफ्राय दाबो खिथाबाय ओमफ्राय जों दायो मा होनो गरायसर थांनो ओंखारदों मेडिकेलावहाय ओमफ्राय नै मिथुआ गारि बरनबाय स' बिदिब्ला एसे आरो एसे बांद्राय फोलावला ब्लगखौ दिनैनिखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर जों दायो ओंखारलांनोसै नै मिथुआबो फैबाय स' बिदिब्ला नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आरो बयबो फैलायदो 21 डिसेम्बराव आलायारनखौ नायनो थाखाय लोगो सोरजिलु हान्जाया लाबोगोन आरो बेवहाय मिथुबो दं स' बिदिब्ला जों दायो थांबाय थानि गरायसर मेडिकेल लोगोफोर नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै दिनैनि ब्लगा बेनोसै आरो लोगोफोर जोंनि खाथियाव बेसर बारहांबायानो बेसर बागान थिगसे बेसर गायजोबगोन खोमा मर्निंनि नाजारा नै माइखौनो दाबो हाखांबावाखैहाय दासिमबो अन्थाव बाथाव एसे हागासिनो दं आरो लोगोफोर नायनाय आयै